नङा हायोबाथ' सोसननांगौ अदेबानि जितु बे माने पर्टेलनि बाथ्रा बे पर्टेलाव जोंहा जेनेबा बर' रावाव माने पर्टेलाव जों बाहायनो हानाय रोखोमनि जोङो बेखौ टेक्निकेलि जि मोनसे डेभेलप खालामनानै सफ्टवेराव माने होनो हानाय बा सोनो हानाय जादोंना जायाखै बे मोनसे सोंथि थाहैयो जे जायनो मोनो बे पर्टेलाव बर' रावखौ बाहायनो सानब्लाबो जोंहा जुदि बिनि जिथु बानानफोर बे बानानफ्रा जुदि जोंहा माबायाव पर्टेलाव माने मोजां जायाबा कारेक्ट जायाब्ला जोंनि गासैबो बुस्थुआनो गोरोन्थि जानो हागौ ओंखायनो बियो सरकारनिल' नङा जोंहाबो माखासे मावनांगौ दं बर' रावखौ दिनैनि दिनाव AI बा माखासे बेबायदि डिजिटेल लाइनआव बाहायनांगौब्ला जोंहा जोंनि माने बानान आरो बिनि रिंसारथि गासिबखौबो जोंहा बिराद मावनांगौ दं आरो बे मावनांगौनि बेलायाव जुदि जोंहा आबुं जानानै दंखायोबा आं सानो दा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जोंनिफ्राय बुंनाय लोगो लोगोनो बेखौ सोसननानै होगोन मानो होनोब्ला बियो मोनसे 8थि शेड्युलनि राव दा ओंखायनो जों गावबो नागिरनांगोन जे दिनै जोंनि रावा डिजिटेल हिसाबै दिनै सेन्सासाव जेरैबायदि बेफोर माने माखासे 8थि शेड्युलनि रावफोरखौ माने बयबो बेजोंनो जोंनि जिथु माने फर्मखौ फिलआप खालामनो हानाय नांगौ रोखोमनि गासिबो माने बानाननि बिखान्थिया दंजोबो बे जुदि दङब्ला बर'आवबो अब्ला बे जागोन खारन सेन्सासा बिराद मोनसे रेकर्डनि बाथ्रा गतिके जों बेवहाय टाइप मारिनायाव जुदि बर'आ जुदि फैया माखासे माबाया अब्ला जोंहानो टेक्निकेल प्रब्लेम दं ओंखायनो बेवहाय जेबो नङा जुदि जोंनिफ्राय बेफोर गासिबो दंजोबोब्ला जोङो सेन्सासनि अथरिटिखौ कनसाल्ट खालामनानै बे बुस्थु सफ्टवेराव जोङो गथायनानै होब्लानो बे बाहायजागोन थेंक इउ सार